Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय नै लकडाउनआ दासिमबो जोबथ'वाखै जिहेतु आरो नोंथांमोना गोबाङानो रिक्वेस्ट खालामबाय थादों जेनेबा आंखौ गोदान भिडिअ बानाय इदि होननानै बेखायनो आं दिनै डिनाराव मा जागोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबायबो जानांगौ मा संगोन आरो आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड ब्ला नायदो भिडिअखौ मालाबा बिदिनो थाब थायो नै बेखौथ' सिनायखाबाय जानांगौ सोरबा आरो सोरबा सिनायाखैबा आं खोन्थानोसै बियो जाबाय हेलांसि बेखौ इदिनो दै थानाय जायगायाव मोनो ओमफ्राय बेखौ आलुजों फिसा हानानै बेदरजों संनानै जागोन तामाम गोथाव जाखायो बे आंनि फार्स्ट टाइम दिनैसो जाफेरदों माने बे हेलांसिखौ स' नै सारायखौ होबाय ओमफ्राय नै अमा फोराननानै न'निफ्राय लाबोदोंमोन बेखौनो जानोसै आरो उपाय गैया बे लकडाउनावलाय माहा अमा मोननो गुवाहाटीयावहा बेखायनो बे फोराननानै लाबोनायखौनो जानोसै अनसुलि बिमाया हरदोंमोन ओमफ्राय आलु आरो बे हेलांसिखौ हानानै लाखाबाय रेडि थावा गुदुं जाखाबाय दायो नैबेखौ होनोसै दिनै बानलुखौ देनानै होला नैबेदिनो हानानै होनोसै आरोना बिराद बाद्राव खागोनलै मिथिखाबाय अमाखौ बारा होजोबा अमाखौ थास' बिथरायबो जाबावनांगौ इमान बुरजा जानो हानाय नङा ना नङा थावखौ मानि थाखाय बारा होदो होनबा बेयावहा दै होआ माने बे बेदर संनायावहा दै होआ मानो होनबा बे हेलांसियानो बे थावखौ सोबजोबखागोन ना बेखायनो बेयावहा होआ दायो जोङो हालदै होनोसै हालदैखौ बारा होजानाय नङा हालदैया न'निफ्राय लाबोनायथ' तामाम गारा माने दसे खोबथ'ना होनोसै हेलांसिखौ आङो जाफेराखै माबायदि जागोनथाय जोंहा मामानियाव संदोंमोन आं माबायदि सङो थिखालाय बेखौ जाफेरदोंना जाफेराखै नोंलाय हो आंखौ बहुत मानसिफोरानो सोंहरदों नोंखौ माने नों खानाया मानि थाखाय बिदि कालारनि खानाङो मानि थाखाय गोसोम गोसोयाथ' बिराद गुफुरथ' गावजों साजियो नालाय नोंनिखौल' सुखुवा ना बेलेग आं लानायखौबो सुखुवा बेलेगसो लानायखौ सुखुयो बे आं लानाय नों गावहा लानो सुखुवा आरोना दैमायाव मायाव मोनो होनबा इखौ दैमायाव आंबो मिथियालै बायनासो लाबोनो दे जागोन दे दायो हेलांसिखौ होनोसै साराया जागासिनो नामालै दा रेबगोन नालाय खोबनाल' होग्रोनोसै नामा खोबना होबाय साराया एसे फिसा जाबायना होमबाबो बेयो रेबखागोन
बेखायनो खोबना होखाबाय आरो दसे टाइम ओमफ्राय दायो नाखौ संसै ओमफ्राय नै नाखौ एवफ्रामखाना लाखाबाय बारा बिदि फ्राय खालामना लायासै ओमफ्राय बे थावआवनो पियास सियास होनानै बिलाथिखौ एसे एवख्रबनानै एसे दै होनानै एसे मोनहां जानायावसो नाखौ होना होसिगोन आरो ना ओमफ्राय बिदिनो मोनबाय बेखौ बेनि भिडिअ बानायाखै नालाय बेखायनो बेखौ एसेबां माबाबो जासिगोन नामा एसेबां बुंलायलालै ना दुलुर एसे रेबांबाय दै गिदिरथारमोन ना ओमफ्राय दा मा होगोन मिथिबाय ना हालदैगा एसे नांबावो हालदैखौ एसे होनो खालामनानै बे एरनायाव मोजां जाबायदि होयो हालदैखौ होनानै होबाय बिदि होयो ओमफ्राय इथिं नै इथिं गोदौबाय बाट मोनाखै ओमफ्राय नै बिथिं बेदरा जानो लुगै होनानैसो इखो अमा दिसि अमा दिसि होखानोसै दे बेयावहा र' एसे रेबांबाय दङ न' लावदुम बरिया रेबबायलै दे रावबो हानाय नंलालै नों बेसेबां गोबाव जाखोमोन हेंसिखौ जायैया लावदुम अमा दिसिखौथ' आंहा नै मोनजाथारिया बहुद गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै जानोसै जादो होमबालाय ना हेंसिखौलाय आंलाय बारा जागोन दे आं बारासिन होन देलै दे आरोसै हेंसि ना हुंसा बेखौथ' आं मिथिला हेलांसि हेलांसि ना हेलांसि होनो दा नै नारेंखलनि बिस्किट बा बिस्कुटबो जाबावलै आं जायालै बिस्कुटाव इन्टारेस्ट गैथारा बिस्किटसो होनो बेखौ बिस्कुट नङा दे अके एन्जर जानो गोरोंगोन जाबाय एन्जर जानायसो नङाबा जोंहा बिराद गोबाव जाबायमोन ना नों खिथाखाया होमबा एन्जर जानो थानायखौ गारदो वाव अमा दिसि बेसेबां जागोन आंखौ एन्जर जानाय बिस्किटखौ जाहोनानै बेखौ लाबोनानै आंखौ फुस्लायदों माने सरि होननानै गोथाव नंगौना नङाथाय गोथावा जोंनो फ्रियाव सरफानि दखानिया माबायनायाव आनारगोलि बिलाथिया बेखौ बेदराबो माबाबाय बेखायनो दा बेखौ बिलाथिखौ माथो रोसि जानांसिगोन एसे नङाबा जानाय नङा नङाबा बे नाखौ एसां बुरजाबाबो बाराद्राय बुरजाथ' नङा होमबाबो साननै जानांगोनलै भाइ बे लकडाउननि दिनाव मा मोननोलै दावदुम मा मोननो बाबा जिख्लाबसे जानांगोन बहुत दिन दंबावोलै दे नाखौ माजे नाखौ दाउल'सो होगोन नाखौ दै होग्रो बिथिंनो लावदुमा एरना होदो थेंक इउ स' माच लावदुम सना दलबि दै होबाय दैया जाबाय जों बारा मानसि गैखायाना खोबना होथ'नोसै टिकलियालाय टिकलिया पाबजि गेलेगासिनो आं दा सिरि देखायहैबाय नोंबोसो माथो लोगोथार गैया बाराद्राय पाबजि गेलेयो पाबजि गेलेयो दा नायहरलाय नोंखौ नायदों भिडिअ कल आरो भिडिअ कल बाबा बिद्दा नाहरलाय नाहर नै नादो बिलाथिदो झला ग्लब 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 गोदौबाय ओमफ्राय बेराफारसेथिंहाय अमाया माबोरै जाना दङ नायनोसै सरि नाखौनो होआखैमोनलै बावगारदोंमोन नाखौ दासो होबाय ग्लब ग्लब गोदौनाय दैयाव बाराद्राय लेक्सार मारि बावदोंमोन टेक्लानि रुमाव थांनानै
मोनबायानो होनजायो खोबना होथ'नोसै दा जाथ'वाखै अमाखौ जों मानिफ्राय लाबोनाय खिथादोलाय अमाखौ जोङो एकदम गामि गामि फानखुमादो लकडाउनाव नालाय फाननो होआना ओमफ्राय जोङो बे फन हरखुमानानै बिहर खुमादो जोंबोथ' ओंखारनो खोमानो हाया नालाय नंगौ नंगौ ओंखायनो होफैनांदों इसोरनो लावदुमाथ' आरो अमा होनबा ओरैनोसै उदैया पेटला जालांजोब्बाय लावदुमनिया मानसिफोराबो लुगैना इसोरथ' मोनजाया सोरबा सोरबा गामियाव थानायफोराथ' मोनजाबाय ओमफ्राय गामियाव थानायफोरा मोनजायानो जोंबो मोनजायाखैमोन नोंसोरो जोंखौ लुगै लुगै देखायदों आरोना बै लोगोफोरा वाट्सएपआवहाय स्टेटास जि सोरबा खैजिमा बिदै एवनानै जादों मादों होननानै जोंबो थांना लायथारदोंमोन ना बेखायनो जोंबो लायथारदों दा नोंसोर नायनानै लुगै नै मा होनो मिथियालै मोनसिगोन र' लुगैथारबायलै दा मा लुगैदों मानसिफोर स्टेटासाव नायखांबाय जोङो दा सोरनिबा दिनै सालालाला बैसागो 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 सफैलायबाय बेदर दो हेलांसि ओमफ्राय आलु अमा दिसिसो खिन्थु नै माइब्राया आरो नै माइब्राबो लाबोखाबाय बरमानिफ्राय जुमाय संनो इम'आलाय इम'बो दोङोथ' इम' लाबोसो मोनखाबाय अमायाबो रुखानायमोन नालाय बेखायनो दै होलायलायनाङा मोनखाबाय गोथाव बारदाय धेमालि खालामबा गोलैगोनसैलै मोनजाबावगोन ओमफ्राय जाबायलै खांनोसै जाबाय खमसे गेसखौ मोनबाय जानोसै बिराद गोथाव संबाय आङो मान गोथाव गोथाव संनानै जाबाय माबाजोंल' जानोसै दिनै हेलांसिदो अमा दिसिजोंल' संख्रिजों जानोसै नामा नाखौ जाया नाखौ नोंसोर जाखांबा आग्लायबा जागोन दा दे होमबालाय जागोन दे होमबालाय जायाबाबो सोलिगोन ओंखाम खुरनांगौ उपाय गैया हिनजावसा मानसि जाबा बेनो मोनसे जानायल' नङा हौवा मानसिबाथाय माने आरामसे जाबाय थाबानो जायो बे थोरसि सुनाय ओंखाम संनाय बेनोसै हिनजाव मानसिनि खामानि होनबाथाय नोंखौ नुवाखैथ' एसे फैबाव दे जाया खोमोर नाङा मानो खोमोरनो नाङा लाइट नांगौ दे सोलिफोर खालामसै बुरिबायना ओंखाम संनाया आखाया बोराखै ओंखायनो बुरिसो जायो आङो फोसरो ओंखाम ओंख्रि जानाय नायनो माबायदि ini kuslialah hai Raya संनो रोंमारलै आं बे मैगङा एसे गोखा गोखा ना एसे गोखा गोखा ना लावदुम जाना नायदो हर जों हर नाखौ जाबाय Ganda ko sa kadang Sakit nih, nanti kita dulu dong, mami kita deh. Warga langsung lo, mami berada yang aku bang, nanti lihat. Di sana. Mami di sana, lo dong, salah? Satu kan tuh. Satu kan? Dalim kita jauh. Dalim. Ini mau main di sana. Nih, di sana. Enggak tahu. Tunggu dulu nang. Enggak tahu terus ya. Enggak nah. Terus kayak yang. Tuh berapa mah betul. Oncom zaखांजोब्बाय स्लिम
एक्चुअली ना आं जिकुनु ओंख्रिबाबो स्लिम जाखायो मा होनो आं माने वेस्ट खालामनो बायो आरो ना मानो होनना बुंबा जोंसो एक्चुअली जों लाकिसो जों सानफ्रोमबो बोथिथाम बा बोथिनैबाबो मोनजाबाय थायो खिन्थु बहुत मानसि बिदि माने दुनियाव दोङो जेनेबा बोथिसेखौनो मोनजाया आरो ना ओमफ्राय बेखायनो आं बेफोरखौ साननानै माने आं जेसांखिनि जानो हानाय केपासिटि आं बेखौ लानासो जाखायो माने बिदि आं ओंखाम इदि गारनाय आंनियाव रेकर्डआनो गैखाया आरो ना बांसिनानो मालाबा एसे गारो मालाबा जानो हायियाव ओमफ्राय दायो आं मा जागोन मिथिबाय जागोन आंनि प्रिभियास भिडिअ नायनायफोरा मिथिगोन आरो ना आंनि जाय सिगांनि भिडिअखौ नायदो आं माबायदि जायो बे लेमनखौ विदाउट रिएक्शन जानो हायो आङो हो नाय विदाउट रिएक्शन सोर जानो हायो कमेन्ट खालाम दे आंनि बायदि विदाउट रिएक्शन नारेंखौ लेमनखौ बिदि स्लाइस जानायखौसो गोथाव मोनो ओमफ्राय एसे गोदो गोदो देहायना हाबाफोराव होयो बेखौ ओंखामाव सेबनानै दालिफोरबा गोथाव मोनो आरोना खिन्थु बेबायदिखौबा आं ओंखाम जानायाव जाखाया आरोना बिदि ओंखाम जानायनि उनावहा जाबा माने बेदर जानानै बोरैबा मेलौगानाय मोनोना बेखौ गानाय बायदि मोनो आरोना आङो बेखौ बेखायनो जायो आं ओमफ्राय गय सय गैयाबा ना सा जानानै बोरैबा मोनोना बोरैबा बेखायनो संख्रिखौ लगायना लाखाबाय soba di không nè soba soba bye bye बिदिब्ला thank you so much guys आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय stay safe guys